17 बोसोर BPFनि सोबख'नाय गादबनाय बे गासैखौ सोलायनानै मोनसे मोजां थासारि लाबोगासिनो दं। अफिसाव दालालि ठिकादारफोरनि आड्डाखौ बोखारनानै रायजोनि सुबिदानि थाखाय मोजां थासारि दानाय जादों, बुंदों प्रमद बर'आ। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगावनि जलायस्रि गामियाव UPPL दोलोनि गेदेर बिसायख'थियारि जथुम्मा लानाय जादों। बे हाबाफारियाव खौरांगिरिफोरा मोगा-मोगि जानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'नाव सोंनायाव बुङो दि थांनाय गोलाव सम BPF राजखान्थि दोलोआ BTC ओनसोलाव 17 बोसोर सासन खालामनायाव गादबनाय, सोबख'नाय, थगायनाय बायदि थासारिखौ सोलायनानै बिटिआरआव मोनसे मोजां थासारि लाबोगासिनो दं आरो अफिसाव दालालि ठिकादारफोरनि आड्डाखौ बोखारनानै रायजोनि सुबिदानि थाखाय मोजां थासारि खालामबाय होननानै फोरमायदों। लोगोसे बिटिआरआव गासै 3,000 साख्रि आरो PNRD बिफानाव 600निबो बांसिन साख्रि थाबैनो होगोन होननानै फोरमायदों। लोगोसे आसाम सोरखारनि 1 लाख साख्रिनि गेजेराव 10,000 साख्रि बिटिआरनि लाइमोनफोरखौ दैखांनांगौनि दाबि खालामदों होननानैबो फोरमायबावदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा। दायो UPPL निनो मोनसे टाइम। UPPL दोलोआ राजखान्थियाव फैनायनिफ्राय जोंनि बर' माहारिजों लोगोसे गासैबो हारि माहारिनि जौगानायनि खामानिखौ जोङो आखायाव लादों आरो थांनाय 17 बोसोरनि जि सोबख'नाय, थगायनाय, नासयनाय BPFनि जि सरकारमोन बिनि थासारिखौ सोलायजोबनानै मोनसे मोजां थासारि लाबोनो थांदों आरो अफिस आदालतफ्राव जि दालालि आरो ठिकादारनि आड्डामोन बेखौ बोखारनानै रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां थासारि दानाय जादों। दिनै बड'लेण्डआव गोजोन फैदों, सान्थि फैदों आरो बिनि थाखायनो जौगानायाबो लासै लासैनो जोंनि आखायाव फैदों। बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगोनो गोबां इउनिभारसिटि कलेज जोंनि ओनसोलाव जानो थांगासिनो दङ। बे गासैबो थासारिखौ बुजिनानै रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब ओंखारबोदों। बर'ल' नङा, बेवहाय आदिबासि, राभा, गार' गासैबो फैदों, बाङालिफोर फैदों, बयबो जाथिया फैदों आरो नैबे बिसायख'थियाव UPPLनि बिजाथि तामुलपुर आरो गसाइगावनि बिजाथिफ्रा गोबां भटआव देरहागोन, बियो रोखा। बिटिआर गभर्नमेन्टआ जोङो 3,000 साख्रि जोङो थाबैनो होगोन। बिनि अनगायैबो 600निख्रुइ बांसिन PNRD डिपार्टमेन्टआव साख्रि जागोन। दा बे साख्रिया बेल' नङा, आसाम गभर्नमेन्टआ जि 1 लाख साख्रि होगोन बेवहायबो जोङो 10,000सो साख्रिखौ बिटिआर ओनसोलनिफ्राय होनांगोन होननानै जों दाबि दैखांदों। आरो जि आसामाव गोदान 10टा बेटेलियन जागोन बिनि गेजेराव 3 बेटेलियना जोंनि बड'लेण्डआव जागोन आरो 2 कामान्डु बेटेलियन बड'लेण्डआव जागोन। ओंखायनो जोंनि जायफोर लाइमोनफ्रा कामान्डुआव थांनो गोसो दङ बिथांमोना जाहाथे मोजाङै ट्रेनिंखौ लायो, आं बेखौ खावलायदों। सार सार IDCफोरजों सावरायनाय जादों बे खोनानो मोनदों ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सायाव IDCफोरजों सावरायनाय खोनानो मोनदों। ट्राइबेल बेल एन्ड ब्लकफोराव खोमानो हाया। बे आयेना जोबोद गोख्रों आयेन, बेखौ रावबो सोलाय सोल' खालामनो गोसोबानो सोलाय सोल' खालामनो हाया। ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ 100% सुरक्षित खालामना लाखिनो थाखाय बड'लेण्डनि सिङाव आरो बड'लेण्डनि बाहेराव जोङो UPPL दोलोआ जोंनि ट्राइबेल आफादफोरजों नैबे बिसायख'थिनि उनावनो सावरायगोन आरो बेखौ जेरैखि जाया रैखाथि होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टखौ जोङो जेरैखि जाया नारसिनगोन।